जोंनि बिटिसिआव बेफोरो जेबो बिलु गैया बेफोरखौलाय मानो बावब्रा आलासि फैबा गय होग्रा खालामसै नामा बेफोरखौ ओंखाम जायो आरो बेहाय मा खाजोराव होबावनो नोगोद खस्थ' सानसे साननै ओंखाम रसा नांनानैबाबो गेलेबोदोंमोन जेबो खामानियाव होआसै माथो बिटिसि बायदियाव बेफोरो जेबो भिलु गैया नैबे नेसनेल गेम्सनिमोन नेसनेला आलदा जायो नेसनेल गेम्सआ आलदा जायो बेयावबो मोननै मेडेल देरहानो हादोंमोन आं केरेलायाव जानायाव आरो टप बे समाव बिराद मोजां गावनाय टप प्लेयार जादोंमोन आं नै बे गासिबो नेसनेलनि 32टा दं नेसनेलनि मेडेला ओमफ्राय बेनि गेजेराव गल्ड मेडेला 19टा आरोखि ना गासै 84 मेडेल उइनार जादोंमोन आं सनाफोर नै बेफोरो मा खाजोराव होबावखो जेबो खाजोराव होआसै बायला जिला जाजोब्बाय बेसेबां जोथोन लाबावनो माबा मोनसे आसा खालामै दोनबाय थादोंमोन आङो माबा मोनसे जाहैगोनदां बिटिसिआव माबा मोनसे साख्रि थाख्रि मोनगोनदां होननानै दोनबाय थादोंमोन नाथाय गैया गासिबो बेफोरो बे आंनि साननायल' जानानै थाबाय आरोखि ना नै बे गासिबो नैबे बिदिया नैबे गासिबो नेसनेल मेडेल जोब आरो ना बे नेसनेल मेडेल जोब नै नेसनेल गेम्सनिया गासिबो गाज्रि जाजोब्बाय सार्टिफिकेटआबो गोमालांला जोब्बाय आरोखि ना जोथोन खालामबाबो जेबो लाब जायासै ना ओंखायनो दुखु मोनो सनाफोर एसेबां सानथाम सानब्रै गाहाम ट्रेनाव ओंखाम रसा नांलांनानै एखमबा सिट गैया सिगांनाथ' सिट गैया बिदि जाखायोमोन सिट गैया मा गैया फायखानायाव थानानै गेम गेलेनो थांनाय बिदि जाखायोमोन आरोखि ना जोंनि माबायावहाय आन्दारावहाय जोंनि आमोलावहाय गासिबो नस्थ' जाजोब्बाय बिराद दुखु मोनो बै समखौ गोसोखांबाथाय मानो होनबा बिराद खस्थ' खालामनानै गेलेदोंमोन सानफा रसा नांफाखा 50 थाखा फैसा लानानै गोजान थांनानैबाबो गेलेनानै फैदोंमोन जोङो नाजादोंमोन गाव गावनि नाजानायखौ उन खालामनानै दोनाखैमोन आरोखि ना नै नस्थ' जाजोब्बाय मा खालामनो बिराद दुखु मोनो आरोखि ना आङो ओंखायनो जोंनि बिटिसिआव बेफोरो जेबो बिलु गैया बेफोरखौलाय मानो बावब्रा आलासि फैबा गय होग्रा खालामसै नामा बेफोरखौ ओंखाम जायो आरो बेहाय बाबा मा लुगोनलै सना दंबावो बेबायदि सिला गिदिर अहायबा दंबावो अहायबा माबाफोरनिफ्राय मोननाय एवार्ड मोननाय मा मोननाय दंलाजोबबावो गद्रेजफ्रावबो दंलाजोबो बायलाजोब्बाय माबालाजोब्बाय